नेटफ्लिक जोबनानै होदों फैफिनदों आं दा होफिनदों जोंहा मेन्टेल ब्लक की खबर होनदों हाय की खबर मो खबर भाल मेन्टेल तुमा खबर की बड' खाथुन हाय लुद्रुके हैट सारा मा खबर गांजेमा मेन्टेल तुमा खबर ভালনে মেন্টেল লাইক ডান থেংক ইউ লাইক দিয়াৰ বাবে মই অকমান আগত আকৌ এলবি দিছিলো এমবি শেষ হৈ পেলাই আকৌ ভৰাই পেলাই আকৌ আহিলো মই मोजां खबरा आथिया ओंखाम जाबाय नामा ना जायाखै दासो सम मोनखादों ना मा जाखो ना सोरनावबा दंमोन गांजेमा बड' खाथुन सोरनावबा दंमोन नामा मेन्टेल ब्लक मय भाल आथिया भाले হ'ব লাগে দিয়া ओमफ्राय संगासिनो मा ओंख्रि संखो बड' खाथुन ओमफ्राय एच कक्सि सांमा ब्लग टू लाइक दीदी ओके टू लाइक थैंक यू कोक्सी दीदी जी मेरा एमबी खत्म हो गया था इसलिए मैं काटना पड़ा और नया में नेट पैक डाल दिया और अभी न्यू फिर से आ गया मैं एलबी पूर्ण वीडियो ब्लग आरो फैलायबाय नामा सनानो फैलायबाय माने एमबियानो जोबना होदों ओंखायनो आं आरो फैफिनबाय नै ओमफ्राय आरो जोंहा बड' खाथुना मानखो उन्दुना सिखारनायानो बारा गोबाव जायाखै आथिया उन्दुगादुरा ओमफ्राय मेन्टेल ब्लक मा ओंख्रि संखो ओंख्रिखौनो सङाखै आं दाबो दाहाय संना जागोन र' नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो मेन्टेल ओमफ्राय एच कक्सि सांमा ओहो दीदी इसलिए मैं आ गया आप लोग फ्रेंड हो रहा था ना दीदी इसलिए मैं फिर आ गया वो लोग आए तो फिर से फ्रेंड हो सकेगा बोल के और दोबारा आने के लिए थैंक यू कोक्सी दीदी जी कैसे हो दीदी ठीक है ना खाना खाया ना नहीं खाया कोक्सी सांमा जी दीदी मा ओंख्रि जाखो मेन्टेल ब्लक ओमफ्राय बयलार खुमब्रालै दे गोथावानो दे जानांगौ दे তোমাক প্রথম দেখাতে ओमफ्राय जोंहा आदा फैदों थेंक इउ आदा खुलुमबाय नोंथांनिसिम आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय दिदोम ब्लग बिनानाव सना फिथर आं दहाय फन खालामदोंमोन आंनाव फन नाङा आदा दिदोम डाइरेक्ट वाट्सएपआव कल खालामबासो नांगोन ओमफ्राय बड' खाथुन मा एसे लेब रायलायनो हायो नोंलाय मिनिनायाबो एन्जरनिसो दे नोंहा एदावाबालाय आरो सोरखौ एदावबावनो ने ओमफ्राय नोंनाव बेसे आइडि दंनो मोननैल'सो दं आदा आंनाव नोंनावलाय बेसे दङ हरदो 10थाफोर 20थाफोर हरदो आदा दिदोम थाब-थाबनो 1K जाथोंसै ओमफ्राय मेन्टेल ब्लक हाय बक्सि नङा आगै कक्सिसो हाय कक्सी चला गया क्या वो हमारा मेंटल भाई ने आपको बुला रहा है रेनी दास नूतन
कर दिया मैंने न्यू फ्रेंड, रिटर्न कर दिया। अच्छा अच्छा, रिटर्न कर दिया। कोक्सी दीदी आपको रिटर्न कर दिया बोल रहा है रिनी दास ने। कमेंट चेक करिए रिटर्न हुआ ना नहीं हुआ। और पूर्ण ब्लॉग वीडियो ओंखाम ओंख्रि संहैदो दे सना ओंखाम उखैयाखै नामा? उखैयाखै आङो, एसे खामनायनिसो आं एसे खम जागासिनो। कोक्सी सांमा ब्लॉग ने ओके दीदी है तक खाना खाया, अभी तक खाना खाया, सब्जी दो टोमेटो फिश दीदी। अच्छा अच्छा, बहुत बढ़िया सब्जी है। और मेरे एलबी में आता रहे ना कोक्सी दीदी जी। दिदोम ब्लग आदामानखौ वाट्सएपाव कल खालामदोंमोन, उन्दुदोंमोन नामाथाय आदा आङो। दे दायो खालामफिनगोन आं। बड' कार्टुन थगायदों, बुरजाथार आइडि दं लुदुरगेनाव, आंनावबो दाखालि 6 आइडि हरदों आइसोर, आं थगायथारा आरो बेलाय गैयानो आंनाव मोननैल' दं। एच कक्सी सांमा ब्लग ओके मेंटेल आई एम कामिंग। मेंटेल आगै नोंनाव लोगो जाना थांगासिनो नो। कक्सी यहाँ पे जो न्यू है ना वो वीडियो देख के ओनली कमेंट करिए, आपको रिटर्न देगा पक्का। जो लोग रिटर्न नहीं करेगा मुझे बोलिए। ओमफ्राय जोंहा दिदोम ब्लग आदामानखौ आं गाबोन हरगोन दे नोंनो। दे जागोन दे आगदा दे। ओमफ्राय मेंटेल ब्लग प्लिज जइन कक्सी होनदों। कक्सिया नोंजों लोगो जानो थांगासिनो मेंटेल आगै। और सभी को थैंक यू मेरे एलबी में आने के लिए, थैंक यू सो मच। रिनी दास कार्टून ने कि वैसे काम न्यू 6 से आदा दिदोम हनै एक्सचेंज खालामोबा रिनिजों एना 6टा दंनो। ओंखाम जाबाय नामा आदा दिदोम? ओमफ्राय बिपुल नार्जारि गेजेर ससेयाव मा जानायनो? एमबियानो जोबना होस्रादों, गिदिंबाय थाबाय नालाय, ओमफ्राय मा जादों सानबाय आङो, ओमफ्राय चेक खालामबा गैला आरो। ओमफ्राय थेंक इउ फैफिननायनि थाखाय बिपुल नोंथांमोनखौ गासैखौबो दे आंनि गोसो गोरबोनिफ्राय। ओमफ्राय दिदोम ब्लगा नोंबो हरफिनबानो जाबाय। आच्छा दे सिन्था खालामनाङा दे आदा। ओमफ्राय बिपुला सोदों आरो नोंथ' सोना हरखाया नालाय, मालायनाव बिहरलाबायबाय आं लाजिया फांजियानो। मा ओंख्रि जाखो बिपुल? दिदोम आदा मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय जिरिना बर' बसुमतारी हाय आब' होनदों आरोना। हाय आगै, मा खबर जिरिना? मोजां ना? ओमफ्राय ओंखाम जागोन ना जायाखै? मा ओंख्रि जाना फैखो नोंब'नि एलबियाव? बिपुल नाम्बार हरलाय, हरगोन आं एमबिनो। हरसेयाबो आंनि नाम्बारलाय माथो ग्रुपावनो दंलाय। माबा मोनजों ग्रुपाव गैया नोङो? गोमसारमोनजों? गोमसार निथुमुनि ओमफ्राय सोर हायेनमोन मा सोरबा दंना ग्रुपाव। ओमफ्राय जोंहा दिदोम आदाया मा होनदों? आं गाबोनसो हरनो हागोन बुंनानै हो। अच्छा আমার কি রদে হয়ে থাকো রিনি দাস আসানে আমার দিদম ব্লগে তোমাৰ লগত আইডি এক্সচেঞ্জ কৰিব বিচাৰিছে। তুমি যদি দিয়া দি থোৱা, কালিহে ৰিটাৰ্ণ কৰিব পাৰিব বুলি কৈছে আমাৰ দিদম ব্লগছে। যদি তুমি ৰাজি হোৱা অকে বুলি কৈ দিয়া, কালি ৰিটাৰ্ণ কৰিব, তুমি দি থবা অকল। जिरिना बर'आ मोनखो जाथ'वाखै, सङाखै नामा आगै? ओमफ्राय बिपुल नार्जारि हरगोन दे सानफ्रामबो मासाव नामा? लेथन बाग्लारि गुड इभिनिं लाइक दान। थेंक इउ आदा लेथन आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। दिदोम ब्लग्स आदाया मोनखो मोनजाथ'वाखै होनदों आरो। दाबो बाजैया संना होआखै नामा? ओमफ्राय जिरिना बर'आ मा होनखो जाहांदों रानि जानि र'। अच्छा दे जाना ला। ओमफ्राय बिपुला मा होनखो मा ग्रुप गैयाथ' आं मिथियाना, आंखौ एड खालाम। अच्छा गोमसारमोन माबा खालामदोंमोनथ', गोमसारमोन ग्रुप खालामदोंमोनथ'। नायलायलायानो फा ग्रुपावनो गाजासो, आंसो नायलाबायो जाम्बिनो। रावबो नाया आंखौ भिडिअखौ, आं ग्रुपाव हरबाबो, ओंखायनो रागासो जोंस्रायो आं। नायागारा कमेन्ट हरलाबायो, ओरैनो कमेन्ट हरनानै दोनो नायागारा। ओमफ्राय जिरिना बर' आगैया मोनखो थास' बिबार अमा होनो। दे गोथावानो दे आगै।
ओमफ्राय जिरिनिया ओंखाम जानि र' आब' दे जाना लागै ओमफ्राय अलंबार मिक्स इउटुबार फैदों जोंहा हाय आब' होनदों आरो अलंबार आगै हाय मा खबर मोजां ना ओमफ्राय मा ओंख्रि जाना फैखो आंनि एलबियाव ओमफ्राय जोंहा लेटन बाग्लादिया मानखो गोदान भिडिअ आपल'ड होदों नायदो सनामोन अननानै नायखायो दे आदा लेटन सिन्था खालामनाङा सानसे बा साननै लेट जानो हागौ आरो ना मालाबाफोर नायखायो दे ओमफ्राय जोंहा UNS नार्जारि फैदों जोंहा मा जादों होनदों आरो जेबो जायाखैमोन दहाय माबा MBआनो जोबना होदोंमोनहाय गुमै आंना ओमफ्राय सोनानै आरो होफिनबाय आं ओमफ्राय सुमि बसुमतारी हाय आब' होनदों आरो ना सुमि बसुमतारी आगै मा खबर थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय दे रिनि दास आसाने गला तुमी आसाने ओमफ्राय एच फक्सी सांमा ब्लग मेन्टेल ब्लग कमेन्ट चेक लाइक चेक प्लिज रिटार्न करो जोंहा मेन्टेल आगै दंना गैया जोंहा एच कुकआ माने कुक्सिया नोंजों लोगो जाबायनो कमेन्ट नायनानै भिडिअ नायनानै रिटार्न खालामहरदो ओमफ्राय UNS नार्जारिया मानखो लागाव बिदिसो उफाय गैया होनांगौ जाबाय ओमफ्राय जोंहा पुर्णआ मा होनखो जिरिनाखौ आंजों लोगो जानो थिनलाय सना आच्छा दे ओंखाम जानोनो बियो आं दा फैबा होनगोन दे ओमफ्राय बिपुल नार्जारि लिंक मोनबासो मोनदा वाट्सएप ग्रुपखौ र' दा हरगोन आं ओमफ्राय आर'नाइ मिक्सार इउटुबारा मा होनखो जोंहा अलंबारा मा होनखो आगैया गुड नाइट आब' सना बाय बाय आयु दानो लाइक होनानै थांदो दे अलंबार आगै बिजिब्ला ओमफ्राय लेटन बाग्लारि आदाया मा होनखो जोंहा आं ओंखाम जानोसै दे सना बिबारि मुं गोलाव लाग्रा ए आंना मुङानो गोलावथार नामा दे जादो ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्स आगै फैदों लाइक दानाबो सनानो थेंक इउ बिरबाय आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय UNS नार्जारि लाइक थुख्लायबायलाय बाय दे गुमै थेंक इउ लाइक थुख्लायनायनि थाखाय ओमफ्राय अलंबार मिक्स इउटुबारा लाइक दानाबो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय दै ओमफ्राय सुमि बसुमतारी आगैयामोनखो श' जायाखै आब' माया नोंनि खामेना आं ब्लु होनि दे आगै ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्सा मानखो नोंनि मिनिनाया गोदैथार दे आब'नो इसोर एदावनो जि मोजां मोनो आरो नोंसोर आंखौ ओंखायनो एदावो आरो ना लुदुरगे होनफैलायसिगोन नामा बेलाय बड' कार्टुन मा ओंख्रि जाखो आब' लुदुरगेनो जाथ'वाखै सङाखैनो आङो दाबो एच फक्सी सांमा ब्लग सेलो ब्रादर मेंटल ब्लग कमेंट चेक प्लीज अच्छा वो किसी से अभी फ्रेंड बनने के लिए गया सर आइए तुम्हें बोल देंगा सर लंबे ने हाँ बोल दूंगी ठीक है ना फक्सी दीदी आपका कमेंट मिलेगा तो जरूर रिटर्न करेगा आप चिंता मत करिए ठीक है ना दीदी सुमि बसुमतारी मोजां आब' दे मोजाङा जानांगौ बयनाबो ओमफ्राय सुमि बसुमतारी आब' होनदों आरो ब्लु होबाय आङो कामेन्टआ श' जायाखैबा ओमफ्राय जोंहा बिपुल नार्जारिया मा होनखो बेलाय हाय होनखो ना हेल' होनखो ओमफ्राय ठीक दीदी अच्छा ओके कोक्सी में आएगा तो बोल दूंगा ठीक है UNS नार्जारि दिदोम ब्र होनदों जोंहा थांबाय नामाथाय दिदोम ब्र'आ एच कोक्सी सांमा ब्लॉग न्यू फ्रेंड कम जो न्यू है हमारा कोक्सी दीदी से फ्रेंड करिए जरूर रिटर्न करते हैं वो भी अच्छा औरत है শান্তানু দত্ত হাই বেবাৰী হাই শান্তানু কি খবৰ ভালনে মোৰ তুমি আহি পেলাই নেট শ্ল' বুলি কোৱাৰ কাৰণেহে মই গম পালোঁ নহ'লে ঘূৰি আছিলে তাৰপৰা মই MBটো আকৌ ভৰালোঁ ভৰাৰ পিছত আকৌ মই LB আহিলোঁ চ' থেংক ইউ শান্তানু মোৰ LBত অহাৰ কাৰণে সুমি বসুমতাৰী লাইক দানাব থেংক ইউ আগে লাইক होनायनि थाखाय ओमफ्राय एच कोक्सी सांमा ब्लॉग ओके दीदी आपसे भी मेरा दिल जुड़ रहा है और कोक्सी दीदी मेरी एलबी में रोज आएगा बोल के मैं आशा कर रहा हूँ आपको ओमफ्राय जोंहा बिपुल नार्जारि आं दसे कम्पिउटार थुनि बा दे थु दे ओमफ्राय बावनाङा दे आं होननायखौ ओमफ्राय दिदोम ब्लग जामानखौ अन होनदों आरो थेंक इउ आदा दिदोम अन थाबाय थानायनि थाखाय अमित बयस लाइक दान थेंक इउ अमित लाइक होनायनि थाखाय
ओमफ्राय रितुलक रासरत मुरकल एटा आहि कथा पाति सिलु बेयाना पाबो ओके একো নাই কো আহিছা সো থ্যাংক ইউ রিতু শান্তানু দত্ত বাই বাই এতিয়া ओके बाय गुड नाइट ओमफ्राय UNS नार्जारि ब्लु होनाय नायलाय दे होनि ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ मा होनदों सुमिखौ फ्रेन्ड खालामनो थिन दे होनदों आरो सुमि बसुमतारी आगै पुर्नखौ लोगो खालामनांगौनो लोगो जालायलाय दे बिनि भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन बिथाङा नोंनो रिटार्न खालामगोन दे ओमफ्राय सुमि बसुमतारी आगैया मा होनखो आब' नोंनि भइस आं जा मोजां नांखायो आंखौ आब' स' नाइस भइस आब' थेंक इउ आगै दे बेसे तारिफ खालामनायनि थाखाय बेसे खालामबाय था ओमफ्राय रितुलक रासरत एच कोक्सी बैक कर दिया कोक्सी दीदी आपको बैक कर दिया रितु लोखरा ने कमेंट मिलाना और कोक्सी दीदी क्या बोल रहे हैं आपका जगह से बोला दीदी यूपी जगह से बोला दीदी अच्छा आप यूपी का है दीदी यूपी जगह से बोला दीदी अच्छा सो थैंक यू इतना दूर से मेरे एलबी में ज्वाइन होने के लिए दीदी सो थैंक यू बिपुल नार्जारि नों मा होननायमोन आंखौ नोङो आंनो एमबि सोनानै हरनो होननाया बावबाय नोङो बेखौ होनदां ओमफ्राय रितु लक्रासरत अन होनदों थैंक यू अन थगाबाबे আৰু ঋতু লকৰা কোনোবা যদি ফ্ৰেণ্ড নতুন আছে ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা নামটো ক'বা আমাৰ এই দিদম ব্লগছ আছে দিদম ব্লগছ আছে ভিডিঅ' চাই পেলাই কমেণ্ট দি থবা ঋতু তুমি কালি নহ'লে ৰাতিপুৱা কিবা পাবা ৰিটাৰ্ণ পাবা নিউ ফ্ৰেণ্ড কাম প্লিজ আৰু আমাৰ এই কিবা আছে নহয় পূৰ্ণ আছে UN আছে যোনে নতুন আছে ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা লখৰা ঋতু লখৰা ओमफ्राय अमित भइस ओंखाम जाबाय नामा जायाखै अमित आगै ऋतु लख्रासत निउ फ्रेन्ड काम प्लिज होनदों ओमफ्राय आलका SK क्रिएशन लाइक दान थेंक इउ आलका जी लाइक होनायनि थाखाय हारसा बायदिसो मोनो आं नोंखौ आलका आङो आलकाखौ एसे इउटुबार फिसासो नंदोंमोन माथो गिदिरानोलाय जोंनिफ्राय दहाय लोगो जानाया ऋतु लखरा पक्का रिटर्न मिलेगा ठीक है ऋतु তুমি সিহঁতৰ প্ৰফাইলত গৈ পেলাই চেনেলত গৈ পেলাই তুমি ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা যোৱা ভিডিঅ' চাই মই তোমাক ব্লু দিছোঁ কমেণ্ট পালেও তুমি ৰিটাৰ্ণ পাই যাবা তুমি চিন্তা নকৰিবা ओमफ्राय जोंहा बिपुल नार्जारि नाम्बार मोनाखै नोंहासो मेसेजाव मेसेज हरना दोनदों होनदों माथो गैया मोनाखैना आं एच कक्सी सांमा क्या रिमुभ कर दिया दीदी आलका SK क्रिएशन हारसासो सानो आंखौ बयबोनो आंबो बिदिनो सानदोंमोन दानो हारसासो होनसैमोन आं ऋतु लखरा अन होनदों थेंक इउ अन ऋतुजी ओमफ्राय दिदोम ब्लग नों पिक होनाया कलकातानि निउ टाउन बायदि नुदों अबाव पिक होनाया आदा माबायाव प्रफाइलाव दोननाया बिनि नङा बियो माबा आइकिया माबानिसो बियो आइकिया शपिं महलनि फट' साफायनायसोमोन ओमफ्रायहाय कक्सी सांमा एच कक्सी सांमा ओके ऋतु लखरा आई एम कामिং লকৰা তোমাৰ ওচৰত ঋতু তোমাৰ ওচৰত গৈ আছে বুলি কৈছে ঋতুয়ে ओके एच कक्सी बिपुल नार्जारि इन्स्टाग्रामनि नेमखौ मोजां खोन्थालाय ग्ल'रिसा नार्जारि ग्ल'रिसा ओमफ्राय अमित भइस आंनो नाम्बार हरा नामा नोंनो अमितआ आंखौ मदद खालामनो होनो खालामानो माथो सबिताखौ लेंहर सबिताखौ सबिताया लेंहर माबार अमितालाय नाहा पुर्न ब्लग भिडिअ आंनि चेनेलखौ बानायनो थिन दे सनानो गाहा लोगोबो जाया रावखौबो रावजोंबो रायलाया जो लोग नया है ना पूर्ण ब्लॉग्स वीडियो है ना फ्रेंड हो सकता है आलकायाथ' लोगो जाग्रोहैखाया ओमफ्राय आलका एसकेया मानखो ओमफ्राय नोङो माबे जायगानि मोनलायनो आं गलाघाटनि आलका ओमफ्राय अमित भइस होमबा हरगोन ना हरा नों नाम्बारखौ हरगोन सिन्था खालामनाङा जाजोबगोन गासिबो लासैनो
লোকরা ঋতুয়ে কি কৈছে ভাত খালানে আপুনি খালো ভাত খালো মানে নাই খোৱা বনোৱাই নাই বনামহে লাহেকে এলবি শেষ হোৱাৰ পিছত তুমি খালানে ঋতু এইচ কক্সি চাংমা ব্লগ ঋতু লখৰা চাবজেক্ট দি কৈছে ঋতু তোমাক চাব কৰিলে ৰিটাৰ্ণ কৰি দিবা ভিডিঅ' চাই পেলাই ভিডিঅ' নোচোৱাকৈ চাব নকৰিবা আৰু ভিডিঅ' চাবা তাৰপিছত চাব কৰি দিবা নহ'লে আনচাব হৈ যায় ভিডিঅ' নাচালে ভিডিঅ' চালেহে তোমাৰো আন নহ'ব তাৰো আন নহ'ব মই নাই খোৱা কিয় ঋতु ओमफ्राय अमित भइस नोंनि मोनसे नाम्बारासो दं आंनाव मोनसे दं नालाय दं आरो बेनो आरो माथो UNS नार्जारी UNS ने आपको सेव किया है कमेंट चेक करिए और रिटर्न करिए प्लीज दीदी ऋतु लोखरा एच कोक्सी सेव कर दिया मैंने कोक्सी दीदी सेव कर दिया बोला है गोजोननाय मोनो ओमफ्राय जोंहा ओके UNS नार्जारी I am coming एच कोक्सी ब्लॉग ने बोला है ओके UNS नार्जारी I am coming ऋतु लखरा মই খাম 10 বজাত ओके ঋতু লখৰাই কি কৈছে মই কল এটা আহিছে বুলি অফ কৰাচোন কৰিছোঁ আচ্ছা ওকে একো নহয় মোৰো MB শেষ হৈ গৈছিলে মোৰো শ্ল' হৈ আছিলে নেটটো अमित भइस SMS हरदों आं नोंनाव नायलायनो र' आं दाहाय नायगोन दे अमित सिन्था खालामनाङा दे ओमफ्राय आलका SK ग्रेसन मोजां दिदोम आदा नोंहालाय मा खबर होनदों आलकाया बहानि जोंहा आलका यानिक सो लानांगौमोन सिंगारनि नाम ओमफ्राय जोंहा दिदोम आदाया मानखो आंबो दं मोजां अननानै एसे नायदो भिडिअखौ औ नायलायलाय गासिबो सम फ्रि मोनबा आलकाया मा होनदों नायगोन दे दिदोम आदा होनदों नायलायलाय दे गावजों गाव नायलायलायाबालाय आरो बोरैथोना आं धेमाजि सिमेन्ट सापरिनि आच्छा माथो गोजानथार बेलेगथिंजायनिसो आलकाया धेमाजियावबो बर'फोर दं आरोना बर' गैयै बायदि मोनो आङो माबा हारसा गोजा बायदि मोनो आरोना धेमाजिखौ खोनाबाय थायो थांथ' मोनाखै दरंनो क'क्राझारनो ओरै चिरांनो रङिया बेफोराव खोनाबाय थायो धेमाजिबो खोनाबाय थायो थांनो मोनस्रायाखै दे दिदोम आदा बहा दं दालाय ओमफ्राय ढेर बर'फोर दं जोंनाव आच्छा दे थानांगौ दे थानायानो मोजां ओमफ्राय जोंनि सिमेन्ट सापरियावथ' बर' गोजा बर' गोजा आरोना आलका दे बर' गोजाबालाय मोजां जोंथिंजायथ' खालि बांसिन बांगाल हाथाय बाजारबाबो बांगाल बेफारिबाबो बांगाल ओमफ्राय सांमा मिक्सर चैनल थैंक यू सांमा मिक्सर चैनल और फिर आने के लिए मेरा MB ख़त्म हो गया था और फिर डाल के मैं फिर आ गया थैंक यू दोबारा LB में आने के लिए सो थैंक यू ओमफ्राय दिदोम ब्लग धेमाजियाव थांबाय आंनो आच्छा थांबायनो जोंहा दिदोम आदाया आलकाया मा होनखो जोंहा फैफेरबाय नामा दिदोम आदा होनदों ओमफ्राय पुर्न बड' ब्लगा मा होनखो जोंहा ब्लग भिडिअआ आंबो धेमाजिनि
आलगा पुर्णआबो धेमाजिनो हनै धेमाजि आंहा पुर्णखौ धेमाजिनि बायदि मोनथारामोन आं माबा क'क्राझार चिरां दिखियाजुलि बिदिनोसो मोनोमोन आं मा गामि पुर्ण होनदों जोंहा आलखाया आलखाखौ हले बर' बायदि नुवा दै प्रफाइलाव हारसासो बायदि नुयो आं दहाय सोरनि एलबियाव माथो आं आलखानि एसएमएस हरनायखौ नायग्रोदोंसो आरोना ओमफ्राय बर' हरनाय नुनानैसो आंबो एसएमएस हरबाय आं हारसासो सानदोंमोन रे दहाय ओमफ्राय अमित लास्टाव 59 पुर्न ब्लग भिडिअ आलखाखौ लोगो जानो थिन आंजोंनो आं थिनलायनांगौ माथो बर'खाजोलाय आलखा लोगो जानांगौनो पुर्नजों दे लोगो जालायदो आलखाया जोंबायदि फिसा इउटुबार नङा एसे देरबायानो ओमफ्राय जोंहा मिनिदों प्रफाइल चेन्ज खालामनांगोन र'नो हारसासो रायज्लायफ्लाङो नङाबा हारसासो सानो बेलेग जाथिसो सानो ओमफ्राय जोंहा आलखाया मानखो लोगो जागोन दे पुर्न कमेन्ट चेक खालाम होनदों आरो दे लोगो जालायदे ओमफ्राय एमके अफिसियेल लागै फैदों जोंहा आलखा आंनि 5 आइडि हरबाय दे आच्छा जोंहा माबाया एमकेआ 5 आइडि हरबायनो एमके आगैया थेंक इउ एमके आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय ओइच कक्सि सांमा ब्लग इउएनएस नार्जारि अफिसियेल कमेन्ट चेक साब आच्छा इउएन गुमिया थांबाय नामा कमेन्ट चेक खालामनानै रिटार्न खालामदो नै कक्सि सांमा ब्लगखौ ओमफ्राय आलखाया मा होनदों ब्लु होदे ब्लु होबाय आं आलखा ओमफ्राय जोंहा आलखाया मा होनदों अके आदा एमके होनदों ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ गगामुगनि आच्छा गगामुगा धेमाजियावसो आरो गगामुगा ओमफ्राय आलखाया मा होनखो गगामुग मा गामि पुर्न ओमफ्राय आरो गामिनि नामखौ होनबा ओमफ्राय आरो बिदिनो सोंबावलायदो आलखा पुर्नखौ ओमफ्राय जोंहा एमके अफिसियेल लागैया मा होनखो मोनाखै नामा नानि आलखा होनदों ओमफ्राय आलखाया मा होनखो आं चेक खालामाखै आदा एमके होनदों आंखौलाय अनबावला नामा एमके आगैया ओमफ्राय गासैखौबो थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दै ओमफ्राय रिसा आगै फैदों जोंहा खुलुमबाय रिसा आगै नोंथांनिसिम लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय रिसा ब्रह्म आगै ब्लग मा खबर मोजां ना ओमफ्राय मा ओंख्रि जाना फैखो आंनि एलबियावलाय ओमफ्राय जोंहा एच कक्सि सांमा ब्लग्स दीदी क्या हो गया कुछ गलती हो गया क्या मेरे बात में ओमफ्राय रिसा ब्रह्म ब्लग मा ओंख्रि जाखो आब' सनानो जायाखैनो आगै आं दाबो सङाखैनो एलबि जोब्बासो संनानै जागोन आं दा जाथ'वालां ओमफ्राय सांमा मिक्स चेनेल प्लिज काम निउ फ्रेन्ड नै रिसा आगै जायजोंसो गोदान दं गोदान लोगोफोर दं लोगो जादो ओमफ्राय जोंहा मोजां नोंहालाय होनदों आरो आंबो दंसाबो आगै मोजाङानो गेजेरावनो ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ आंनि चेनेलाव थां आलखा आलखा हनै गावनि चेनेलाव थांनो थोनगासिनो नों लोगो जानो होननाया थाङाखै नामा दाबो ओमफ्राय सांमा मिक्स चेनेल रिसा आगै लेंदों नोंखौ सांमा मिक्स चेनेला लोगो जानो लोगो गैयाबा लोगो जालायदो दे ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ गामिया मा होनो खादामतला कदमतला मा गामिनिहाय पुर्नआलाय ओमफ्राय जोंहा आलखाया मा होनखो थांबाय कमेन्ट चेक खालामना बेक हरफिन कमेन्ट चेक खालामनानै बेक हरफिननांगौनो दे पुर्न ओमफ्राय बेक खालामाबाथाय आंनो खिथाहर दे आलखा बेखौ थिगसे जारिगोन आङो पुर्नखौ आलखाया जोंहा होनदों आरोना कदमतला
H Koksi Sangma blog Risa Bromo blog Kam Sister Risa आगै थांबाय नामा आलका एसके मा ओंख्रि जाखो आब' नोंसानो जायाखैनो आगै दाबो आङो एलबि जोब्बासो जागोन नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो आलका आलका नोंनिया मन' जाबायना रांफोर मोनबाय नामा खिथाहरदो दे एसे गोसोफ्रा मोजां मोनदों खोमा Alka SK Grayson H Cooksy please join me Alka SK Grayson थास'जों ना ओमफ्राय खांख्राइ मैथा बाथोन दे गोथावानो खांख्राइखौ ख्रेब ख्रेब होनानै जाथारदों ना आगै सोर सोर दङ अन होनोलाय माथो सासेल' देखायबाय थाखो आंनियावलाय ओमफ्राय आलका जायाखै आंना भिडिअखौनो होथाराखै आङो होथाराखैना आङो र' 1Kआथ' माबायाथ' साबाथ' जाबायना ओमफ्राय टटेल भिउसआबो जाबाय खोमा खालि आवार्सखौल'सो नांसिगोनदां ना आलका आंनाथ' जेबो जाथाराखै दाबो WTआनो मा होनबावगोन ओमफ्राय पुर्न ब्लग मद' हरबाय आलका कामेन्ट होनदों कामेन्ट हरबायनो आलका ओमफ्राय सांमा मिक चेनेल रिसा साबदान कामेन्ट चेक प्लिज रिटार्न करो रिसा लोगो जाबायनो नोंजों कामेन्ट हरबायनो चेक खालामनानै रिटार्न हरदो दे ओमफ्राय एच कुक्सि सांमा ब्लग आलका एसके अके आइ एम कामिं दिदि आलका आगै हनै अके होनहरदो नोंजों लोगो जाहैनोसैनो कुक्सि सांमाया जोंहा ओमफ्राय सबिता बरगयारि दहाय नोंना मा जायामोन एलबिया आब' सनानो एमबि जोबनानै होदों आगै ओमफ्राय एलबि जोबना होनानै ओमफ्राय एमबि सोनानै गोदान आरो फैफिनबाय आङो सोरबा सोरबा गोदान लोगो जानायफोर दंमोन ना आद्रा थानायखाय आरो फैफिनबाय आं ओमफ्राय आलकाया मा होनखो जोंहा आवार्सखौ नांगौ औ बेनो मेना ना बेलेगाथ' बारा जेबो नङा दे ओमफ्राय आलकाया मा होनखो अके थेंक इउ पुर्न होनदों ओमफ्राय सनाराम फैदों जोंहा हेल' सनाराम मा खबर कैसे हो खाना खा के आया ना नहीं आया और खा के आया तो सब्जी बोलिए क्या सब्जी है सांमा मिक्स चेनेल आलका दीदी आई एम कामिं आलका हनै नोंजों लोगो जाग्राफ्रानो मेरलाथार अकेल' होनहरथारदो एकदम ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ आलका नामा गामि दहायनो मा गामि दहायनो खोन्थादोंमोन धेमाजि मा होनदोंमोनथाय बावबाय आं खोनाखैदां आगैयाना ओमफ्राय आलका ओके सांमा मिक्स जाओ जल्दी जल्दी फ्रेंड करके लीजिए जल्द से जल्दी 1K होना है सभी का ओमफ्राय सिमेन्ट सापरि हांमा पुर्न सिमेन्ट सापरिनो ओमफ्राय जोंहा अमितआ फैदों लाइक दान थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय अमित मा खबर सबिता फैबायथ' अमित लिङाबाबो फैबाय हनै मालाय नोंसो लिंना लाबोदों अमित सबिता फैबाय ओमफ्राय एच कक्सि सांमा ब्लग्स आलका एसके दीदी कामेन्ट चेक प्लिज आलका आगै नै कामेन्ट चेक खालामनानै रिटार्न खालामहरदो कक्सि सांमा ब्लगनो मैंने बोल दिया कक्सि चिंता मत करिए सबिता बरगयारि आब' सना लाइक दान थेंक इउ सबिता आगै लाइक होनायनि थाखाय आरो खेबनै फैफिननायनि थाखाय आंनि एलबियाव ओमफ्राय आलका अके एच कक्सि सनारा मा मानखो हेल' आदा हेल' दासो मोनफैदों आंहा दिनै हानाय नङादां थानो इउएनसो जाबाय आनसो जाबाय दं माथो मैया लानायालाय जानोबा गाहानो भिडिअ नायानदां साला
ओमफ्राय आलकाया मा होनदों मे थोड़ी देर बाद बैक करूंगी सांबा जो लोग न्यू फ्रेंड हुआ है अलका एसके ग्रेसन से थोड़ी देर के बाद रिटर्न करेगा बोल रहा है आप लोग थोड़ा वेट करिए ठीक है ना चिंता मत करिए पक्का रिटर्न देगा और रिटर्न नहीं देगा तो मुझे बोलिए मैं फिर बोल के दूंगा उससे ठीक है ना ओमफ्राय जोंहा अमित भइसआ मानखो बुंबाय थानाङालै बिबारि मानसिफोरा खोनायो इस खोनाबालाय मा जागोनखाय जेबो नङा दे आया खोनाबालाय मिथिलायबासो मोजां ना सबिता आगै बोरो थांबाय नामा ओमफ्राय जोंहा मा होनखो सबिता बरगयारि आगैया जाखांबायमोन अमितनो दे जाखांबायमोन नोंखौ लिंना लाबोदों नामा सबिता आगै खोन्थालाय नोंखौ लिंनो होनना थांलायदोंमोन बियो नंखायना नंगौ ओमफ्राय सनारामा आंखौ मैया सोर सापर्ट खालामनायमोनलाय नोंहा सोर खालामनायमोन नोंसो गोसोआव थागोन दा ओमफ्राय जोंहा माबाया पुर्णआ मानखो मिन्थियो आलकानो मिन्थिलायोबाथाय देनां आलासि जालायदो ब्लग खालामलायदो नायनोसै ओमफ्राय सनारामा जोंहा न्यू फ्रेंड काम 27 आईडी से वाह कमाल का बात है जो आईडी है जिसका आईडी है सोनाराम से 27 आईडी एक्सचेंज करिए फ्रेंड्स सांगमा मिक चैनल अलका एसके सावधान कमेंट चेक प्लीज रिटर्न फुल वीडियो देख के अच्छा ओके अलका सांमायाव होनो फुल वीडियो नायनानै साब खालामबायनो नोंबो बिदिनो रिटार्न खालामबानो जाबाय आगै ओमफ्राय अलकाया पुर्न होनदों अमित भइस जाबाय एसे ओंखामखौनो जानो हायासै दखानाव चिकेन पक'रा जानायमोन अच्छा चिकेन बारा जानाङा मेजेम जायो ओमफ्राय अलका ओके सांमा मिक्स में रिटर्न कर दूंगी ओमफ्राय अमित भइस नों ओंखाम जाबाय नामा स' आइ सोर सर्ट नामा सर्टलाय नामा सर्ट ओमफ्राय जोंहा एच कुक्सी सांमा ब्लग ओके सोनाराम बिस्टी ओके ब्रदर आई एम कमिंग ओके दीदी जाइए चांस मिला है बहुत फ्रेंड बनने के लिए जाइए फुल वीडियो देख के सब करके आइए कमेंट छोड़ के आइए और रिटर्न करेगा ठीक है ना कुक्सी दीदी ओमफ्राय सांमा मिक्स चैनल दीदी लाइव मालिक सावधान प्लीज कमेंट चेक आफ्टर रिटर्न ओके आपका एलबी में मैं जाऊंगा और लाइक मैं जरूर दूंगी ठीक है रिटर्न बाय रिटर्न करूंगी मैं ओके अच्छा ओके मुझे भी छाप किया तो ठीक है मैं कमेंट देख के आपको रिटर्न करेंगी ठीक है एलबी खत्म होने के बाद और रिटर्न मिलेगा ही मिलेगा सोनाराम एच कोक्सी जी आपको बुला रहा है सोनाराम ने जोंहा सबिता बरगयारि आगैया आंहा जाखांबाय एसे अमित मा खालामदों दा नों उन्दुनोसै ओंखारबाय आंहा अमितनो आयै बिदिसो जालायबाय होमबा नयथायानो जायाखै नों आगै ओमफ्राय अलका एसके ग्रेसन सांमा कमेंट चेक करिए अलका ने बोला है कमेंट चेक करिए और अमित भइस दा उन्दुनोसैबा खोन्थाहर दा उन्दुनोसैबा खोन्थाहरनांगौनो लाइन नांबायलै नोंसोर जानाया ओमफ्राय सबिता बरगयारि आं दासो नेट अन खालामदोंमोन आब' सना दे जेबो नङा दे ओमफ्राय अमित भइस आं जिरायना दंस' ओके कमाल है जीते रहो जुग जुग जीते रहो कौन है कमेंट करिए गाइस सोनाराम सांमा आई एम कमिंग अच्छा सांमा आपका घर में वो जा रहा है सोनाराम ने ओमफ्राय सबिता बरगयारि 9:30 उन्दुनोसै आं अमित आब' सना जाखांबाय नामा दा नों जाथ'वाखै आगै दे नोंनि टाइमाव नों होसोबानो जाबाय नो प्रब्लेम ओमफ्राय अलका एच कुक्सी सावधान चेक प्लिज ओमफ्राय अमित भइस बिबारि ओंखाम जाबाय ना मानो अमित आगै जाथ'वाखै
ओमफ्राय अमित बय स आब' रिंकिया D2 LB होआखै माथो दिनै LB होआखै माथो रिंकिजों आं दहायसो लोगो जादों आं मिन्थिथ'आ आगै ब्लु लाफिनदो आब' आलखाया होनदों थांसै नामा आलखा आगै मा होनो आइडि दंबा हरनानै दोन आंनो ओमफ्राय सबिता बरगयारि ओंहो होआखैथ' मानो होआखैथाय ना होनदों आरोना एच कोक्सी सांमा ब्लॉग सोनाराम बिस्टी कमेंट चेक प्लीज रिटर्न करो ब्रदर सोनाराम आगई सोनाराम कमेंट चेक करिए एच कोक्सी दीदी का संगमा का ब्लॉग का वो सब करके आया है आपको रिटर्न करिए पूर्ण ब्लॉग भिडियो आं ओंखारथ'नोसै दे सनाद' दे जागोन दे सांमा मिक्स चैनल सॉरी दीदी लाइफ मालिक ओल्ड फ्रेंड ओके मुझे मालूम हुआ वैसे भी मैं आपको कुछ भी नहीं बोला हम सुबह फ्रेंड हुआ था ना याद नहीं था शायद आपको मैं भी आपका फ्रेंड ही हूँ सुबह में वैसे भी अभी चेक किया डाउट खत्म हो गया ना कोई बात नहीं ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मा कमेन्ट दालांखो आगैयालाय अमित बयस ओं होला खोमा एस आलखाया मा जाखो कमेन्ट दाननानै थांजोबखो जे अलका एस के ओके थैंक यू एच कोक्सी संगमा ब्लॉग अलका एस के ओके थैंक यू दीदी बोला है और अमित बयस सोरबा हाइड खालामदों आलखाखौ जानो सोर खालामदोंथाय मिथिला आंथ' खालामाखै जेबो खालामाखै आं ओ अलका जी को कौन हाइड कर रहा है कोई हाइड किया तो ऐसा मत करिए गाइस ऐसा करके देना गलत है ऐसा मत करिए प्लीज मैं तो कुछ भी नहीं किया अलका एस के ग्रेसन को कोई हाइड किया है हाइड मत करो सोनाराम बिस्टी ब्लॉग एट कोक्सी ओके आई एम कमिंग योर होम गो नाउ कोक्सी दीदी आपका घर में वो जा रहा है आप वेलकम करिए सोनाराम को अलका आंनि कमेन्ट श' जायासै नामानो ओं नै दासो जादों दहायनि आगोल नामा रिमुभ जानाय बायदि जादों हाइड मारिदोंनो सोरबा सोर मारिदों मिथिला आंथ' मारियाखै दे आगै थांबाय नामा अलका आगै थांबायबा बाय होनलांदो दे और कौन है कमेंट करिए गाइस चुपचाप मत रहिए कमेंट करिए तो अच्छा लगता है ओमफ्राय अमित बयस एस उन्दुदो दे नों उन्दुनो ओंखारबायबा उन्दुनो होबाय नोंखौ सबिता आगै उन्दुहैदो थां एच कोक्सी सांमा ब्लॉग ओके ब्रादार सोनाराम थैंक यू अलका ओके बाय दे आब' गुड नाइट ओके आगै गुड नाइट थेंक इउ आंनि एलबियाव एसेबां गोबाव थानायनि थाखाय दे आगै ओमफ्राय आरो सानफ्रामबो दसे फैगोनखौ आं आसा फारिनाय थाबाय आसा खालामनाय थाबाय नोंथांजोनिसिम बाय गुड नाइट सी इउ टेक केयार ओमफ्राय सनारामा मा होनखो जोंहा सांमा मिक्स सापर्ट दान कमेन्ट चेक करिए खालामखाबाय खोमा ना माने जोबजासेखौलाय आरो बयबो थानो हाखाया नालाय ना दसेबाबो थानायाथ' आरो बेनो आरो संगमा मिक्स चैनल पूर्णो दीदी आई एम कमिंग पूर्णो अभी चला गया शायद दीदी आप वीडियो देख के कमेंट रख के आइए मैं कल मेरे एलबी में आई तो मैं उसको बोल दूंगा वो थोड़ा बिजी है ये तो कल फ्रेंड हुई है वो पूर्णो दीदी नहीं है वो भैया है भैया वो बॉय है
सांगमामिक चैनल, आप कहाँ से हो? आप भी ये क्या मेघालय से है क्या आप भी? सभी चला गया क्या? गया तो मुझे बाय करके जाइए दीदी लोग, बाय बोल के जाइए, चुपचाप मत जाइए। सांगमामिक चैनल सोनाराम दीदी, ओके आई विल रिटर्न गोइंग होम। अच्छा ओके सोनाराम, नोंनि न'आव थांसैनो, नोङो रिटार्न खालामनो दंना गैया, थांखो ना माखो? थोड़ा लॉन्ग लॉन्ग वीडियो देख के दीजिए दीदी आप लोग, नहीं तो आंसर नहीं होता। लॉन्ग वीडियो देख के देते तो, और वीडियो देखे बिना सब करे तो आंसर हो जाता है। आपका भी होगा, उसका भी होगा, मतलब दोनों का भी होगा। दीदी लाइफ मालिक, हम मेघालय से हो। अच्छा ओके ओके, थैंक यू मेरे एलबी में मेघालय से ज्वाइन होने के लिए। आप लोग का एलबी का टाइम बोलिए दीदी, आप लोग का एलबी का टाइम, मैं जरूर जाऊंगी जब मैं फ्री होगी तो। प्रांजल शइकिया, हाय কি খবৰ प्रांजल, ভালনে? আজিহে মোৰ এলবিত বহুত দিনৰ পিছত আহিলে যে। सांगमा मिक चैनल, एच कुक दीदी, सांगमा ब्लॉग, प्रांजल भैया आया है, प्रांजल से भी फ्रेंड करिए। কি খবৰ? ভাল, মোৰ খবৰ ভাল। তোমাৰ খবৰ? न्यू फ्रेंड काम, सांगमा मिक्स चैनल, आप लोग न्यू है तो प्रांजल शइकिया से भी फ्रेंड हो जाइए। और एच कोक्सी सांगमा ब्लॉग, प्रांजल से फ्रेंड होइए, प्रांजल शइकिया से। न्यू है तो फ्रेंड है तो है, कोई बात नहीं है। दिदोम ब्लॉग, आं ओंखाम जाखांबाय बिनानाव। अच्छा अच्छा, मा ओंख्रि जाखो आदा? थांस्राजोब्बाय आदा, आंनाव एलबियाव गैस्राला। मा ओंख्रि जाबोखो? एच कोक्सी सांगमा ब्लॉग, अब दिदम ब्लॉग से भी फ्रेंड हो सकता है। न्यू है तो फ्रेंड है तो कोई बात नहीं है। ओमफ्राय दिदोम ब्लॉग्स बैनाया मा मावो बिनानाव? बैनाय गैया आदा, आंना सिंगेलसो आङो, हाबा जायाखै आं। प्रांजल शइकिया, सांगमा मिक्स साब करिब কৈ দিয়া। प्रांजल सांगमा मिक्स साब करिब কৈ দিয়া। अच्छा अच्छा, एच कुक्सी सांगमा ब्लॉग, अब है ना अभी? मेरी बात को सुन रहा है? अब वो पूर्ण बोले, प्रांजल शइकिया है ना, आपको बुला रहा है फ्रेंड होने के लिए, फ्रेंड हो जाइए। प्रांजल शइकिया काम, ठीक है, एक नहीं तो एक जाके फ्रेंड करके लीजिए। प्रांजल, আপোনাক মই কিবা দিছোঁ, ব্লু দিছোঁ, ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা। और सांगमा मिक चैनल चला गया क्या? नहीं गया तो फ्रेंड हो जाइए। एच कोक्सी सांगमा सब सब डिक मोय बेगडिम। अच्छा, एच कोक्सी सांगमा ब्लॉग आपको फ्रेंड होने के लिए बोला है, प्रांजल शइकिया ने आपको रिटर्न करेगा बोल रहा है। सांगमा दीदी, कोक्सी दीदी, सोनाराम अमन के एच कोक्सी सांगमा फुल वॉच सपोर्ट डन। कोक्सी दीदी, आपको फुल सपोर्ट किया है सोनाराम ने, कमेंट चेक करिए।
प्रांजल शइकिया মই পিছত আহিম ভাত খাম এতিয়া ओके ঠিক আছে বাৰু खोरोम बिस्टि हेल' आब' खोरोम हाय मा खबर मोजां ना खोरोम आगै थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दै ओमफ्राय प्रान्जल शइकिया सबके দিব অল নিউ ফ্রেন্ড মই বেক দিম নহয় থাকিলে ভাল হয় প্ৰাঞ্জল শইকীয়া নেথাকিলে আকৌ কোনো ফ্ৰেণ্ড হ'বলৈ নাযায় ন যদি লগতে থাকি পেলাই যদি কথা চথা পাতি থাকে তেতিয়া চবে ভাল লাগে আৰু কৈ দিম বাৰু दिदोम ब्लगा नाजों मैथाजोंमोन गोथावानो दे ओमफ्राय सबिता बरगयारिया गुड नाइट अमित आरो आब' सना गुड नाइट ब्लु लाखिदो आब' सना दे उन्दुदो मोजांनो ओमफ्राय UNS हेल' होनदों बहा थांना फैखो गुमैयाबा सोरनाव थांदोंमोन दे हस्सा खोथा खोन्था दे खोरोम बसुमतारी आं नोंनि एलबियाव सम मोनबा फैखायो आब' आदसा दे जेबो नङा सम मोनबा फै मोनैखौलाय मा खालामनो ना जेबो नङा आं जेबो मोना आरो आंनावबो थाबाय थाथार बिदिबो नङा बयनावबो थांलाय फैलाय आरो बयबो लोगो नालाय ना बयनावबो थांनांगौ आंबो थाङो सम मोनबा बयनावबो मा ओंख्रि जाखो आब'नो जाथ'वाखैना आगै भिन्दि खुन्दुलि आलु जोंहा ओंख्रिया ओमफ्राय दिदोम ब्लग नोंसिनिथिं फ्राय सासे SBI बेंकआव मावफैदोंमोन आदसा मा नामा दा दिदोम आदा मा नाम खिथालाय ओमफ्राय जोंहा सांमा मिक्स चेनेल सनाराम दिदी फुल वाच नाइसं कमेन्ट चेक साबधान ओके सोनाराम नंका दीदी से बहने सोनाराम दीदी नहीं है वो भी बॉय है भैया पुकार सकता है खोरोम बिस्टि बे गोथावथार आब'बा गोथावथार गोथाव नङाहाय आगै जानो बास्रादों ओंख्रि मोजां नङायखाय UNS आ मा होनखो जोंहा थाङाखैलै मोसौ गदोंमोन नागिर नांदोंमोन आदसा मोसौ मालिकथार नामा नोङो गुमै दे जेबो नङा दे ओमफ्राय दिदोम ब्लग दायो इटानगराव थांबाय आदसा गामि ओमफ्राय नामखौ मिन्थिबा सिनायगौमोनदां आरो ओमफ्राय खोरोम बिस्टिया आंना अमा आलुसो बा गावनासो मालाय गोथावथार आदा दिदोमनाबो गोथाव नोंनाबो गोथाव सनारा मोनसे खोथा बै गोदानफ्रा माथो नोंखौ आब'सो खालामगासिनो हिनजाव बायदिसो मोनबाय होनदां आब' होनगासिनो ओमफ्राय एज कुक सांमा ब्लग दीदी ने क्या बोला प्रांजल शइकिया कमेंट चेक प्लीज रिटर्न करो दीदी अच्छा ठीक है अभी वो खाना खाने के लिए गया है एज कुक सी सांमा दीदी आए तो मैं बोल दूंगी ठीक है और वो कमेंट मिले तो आपको रिटर्न करेगा खोरोम बिस्टि नंगौ नंगौथ' आरो UNS आ मानखो जोंहा मालिक खायो मा होनो मालिक खायसोलैनो आदसा औ नङा इउटुबनि मालिक नङाबाबो मोसौनि मालिक आरो ना इउटुबजोंलाय आरो मा आसा बरसा आरोना जोंहा आदा दिदोमा पार्टि होनो गोनां दङ सोरखौ लिंहरो बियो देनां पार्टि होबा मन' जानायनि ना UNS गुमै ठीक है फ्रेंड्स जो लोग है कमेंट करिए दिदोम ब्लग मथेन वारिमोन आदसा नामखौथ' आं मिन्थिया दा ओमफ्राय गामियाबा मामोन ओमफ्राय एज कुकसी सांमा ब्लग सेलो दीदी मेरा MB लो हो गया अच्छा ठीक है दीदी थैंक यू मेरे LB में दोबारा आने के लिए और इतना देर रुकने के लिए सो थैंक यू ओके बाय गुड नाइट सी यू टुमारो टेक केयर
और फिर कल आएगा बोल के मैं आशा कर रहा हूँ आपको कल भी आएगा। ओमफ्राय UNS नार्जारिया सोर सोरखौ लिंहरो बेबा लिंहरनांगोन बियो लिंहराबालाय बोरै जानोना बेदर जाखावहैनोसै आदा दिदोमनि पार्टियाव। ओमफ्राय H कुक्सि सांमा ब्लग सनाराम ब्रादार थेंक इउ। गुड नाइट एस सनाया दहायनो थांदों अमित दासो नोंहा H कुक्सि सांमा ब्लग प्रांजल सयकिया कमेंट चेक प्लीज ओ खाना खाने के लिए चला गया कुक्सी दीदी आएगा तो बोलेगा मैं ठीक है ना। ओह ठीक है दीदी ओके कुक्सी जी दिदोम ब्लग अमिता मा होनखो सांमा मिक्स चैनल ओके दीदी LB मालिक थैंक यू सो मच कम बैक टुमोरो ओके बाय ऑल फ्रेंड्स ओके सांमा मिक्स चैनल वेलकम टुमोरो माय LB अमित बिदि भाइनि LB आव थांनि बिबारि नोंबो फै दे आं जोब्बा थांगोन दे आं बयनावबो थांखायो बियो गोबाव होखायोना ओमफ्राय दिदोम ब्लगा मा होनखो जोंनि उदालगुरि बैराखुन्द पिकनिक स्पटआव पार्टि होफैनो हागोन बिनानाव सनानो आं दाबो थांफेराखैनो नुवाखैनो देनां समफोर मोनबा थांगोन दे आदा दिदोम दे ओमफ्राय H कुक्सि ओके ठीक है दीदी ओके कुक्सि सांमाजि दीदी UNS नार्जारि दिदोम ब्र माथो ग्रुपआव भिडिअ नायनानै लोगो खालामबाबो माथो रावबो नायसनथाराब्रा ग्रुपआव खामानि मा होनो सोरनि ग्रुपआव आदा दिदोमनि ग्रुपआव ना सोरनि ग्रुपआव ना गोमसारमोननि ग्रुपआव ग्रुप थाबाबो खामानि गैया भिडिअ नायलायलाया ओरैनोसो भिडिअ नायागारा ओरैनो कमेन्टसो हरना दोनबावो गुमै ओमफ्राय H कुक्सि सांमा ब्लग काम निउ फ्रेन्ड क्यों काट दिया दीदी ओमफ्राय ओके दीदी बाय बाय थेंक्स ओके कुक्सि जी नायगोन दे UNS सम मोनब्ला दिदोम ब्लगा होनदों जोंहा नायगोन दे होनदों
जोंहा UNS-आमोन जोंहा दिदोम ब्र मोन दं गोमसारमोनबो दंलै आदसा गोमसारमोनजों आंबो दंनाया खिन्थु नायलायलाया नायनायालाय दीदी बाय बाय ओके एच कोक्सी संगमा ब्लॉग जी बाय थैंक यू इतना देर रहने के लिए मेरे एलबी में सो थैंक यू गुड नाइट सी यू टुमारो ओके वेलकम माय एलबी टुमारो बाय गुड नाइट टेक केयर सी यू टुमारो दीदी कुक्सी दीदी संगमा ओमफ्राय जोंहा UNS नार्जारिमोनखो 10 जनसो जाबाय आं साब खालामनाया रावबो बेक खालामफिना फाग्लासो इसोर मानो बिदि खालामोबा ना गुमै नोंखौ माबा खालामाबा आन खालामनानै होफिन बिसोरखौबो माथो बेलाय ओमफ्राय जोंहा दिदोम ब्लगामानखो फैनो हागोन बैराबखुन्दआव 1 जानुवारियाव मोनजागोन मोजांसिन आदसा UNS नार्जारिया र' दे दसे होनदों दे गुमै दे दे ओंखाम संनानै जादो फैबाय लोगोआ संबाय आंना जानांगौल' 10 जाबाय औ दे जेबो नङा आदा नों थांदो अहाय थाङो नोंनि गोसोसै दे आदा दिदोम दे जेबो नङा दे
ओमफ्राय जोंहा आंबो ओंखारथ'नोसै दे आदा दिदोम जेबो नङा ओंखारोबा ओमफ्राय जोंहा माबाया बड' कार्टुन लुदुरगे खारजोब्बाय नामा माने सम जाबाय नालाय खारबाय आरो सासेनावलाय इमान गोबाव बोरै थानो हानोना बेनाव थांलाय नोंनो खारोबा आरो बेलेगालाय मानो खारा जानो बड' कार्टुन कि हल मार्क्स साक दिया नायजे मार्क्स साक होनो आरो मार्क्स साक होनगोन दा मार्क्स साक नामा मा जाबावगोन माहाय थांना फैगोन नोङो दे होन खम माबा मा नामलाय कार्टुन गांजेमा है आं गांजेमा नङा मानो नङा जाखो गांजेमा बायदि फिसासा मोदोमबो गैया माबो गैया ओमफ्राय आं दाबो हारसा रोङालै लुदुरगे बोरै रायलायो फोरोंलाय ए बोरै फोरोंनांगौ आंलाय खाथियाव थाबासो फोरोंगौमोन आं आरामनो सोर हेल्प होदों नाम्बार हर इट्स नाम्बार हरलाय नामा ग्रुपआवनो दं माथो आंनि नाम्बारा मा ओंख्रि जाखो बड' कार्टुन मा ओंख्रि जाबोखो एलबि होग्राफ्रानो जेव जेवथार सोरनाव थानो सोरनाव थांनो जालायलाङो आं मिथिया सोर एलबि होदों थाङाखै रावनियावबो इस थगायलायो आं मिथिदों नहाय सोरनिफ्राय फैदों मा ग्रुपआव बा दं नोंबा गोमसारमोननियाव गोमसारमोननि ग्रुपआव मौसुमिमोन दंना ओमफ्राय सोर बावबाय आं ग्रुप थाबाबो खामानि गैया भिडिअ नायलायाहाय सानैयाबा सोर जाखो साथाम दंफैयो माथो सिरि कमेन्टबो हरा बेसे लास्टआव नाम्बारा 59 नागिरथारसै नामा नोंलाय आं थानायाव नों गैया खोमा नों सोरजों दङ होमबा नोंसिनाबो ग्रुप दंलायो आरोना नागिरबा हारसा मा नागिराबा हारसा सोलोंनांगौ आंहा
ए हारसाखौनो सोलोंलायनांगौ नामा रोङो माथो ओरैनो मा हारसा रोंलाय जाखो अबे जंगल अबे हाग्रायाव जोनोम जानाय नोंसोरलाय बर' गोजा जोंनाव आदसा हारसाफोर गैया थिग दं आंथ' जि गोबावसो भिडिअ होनो मोनो जेरावबो थांनाय जाया मानाय जाया बानायसो मोनबाय आं बाब्लाबोथ' जाया नामा आयौ मा सिरि जाखो कामेन्टबो हरा माथो दोननांसिगोनसो नामासै रावबो गैला माथो दे सोर दं कामेन्ट हरलाय थांदो होमबालाय थांदो थाङोबालाय बाय बाय अके बाय बाय mana ki